मा सानदों नामा नोंथांमोना सरकारा बिथांमोननो केमाव जि एसे एनै गरसे गरनै 100 जन सुबुंनो दालि सेरबा आलु सेरबा हरनायखौनो गोबां खरसोनांबाय गोबां रां खहा जाबाय होननानै नोंथाङा सानदों नामा बेफोरनि अनगा नोंथांमोननि बै नानांता जानला मेला आसनि खुलिनानै आसनिखौबो हरा माया खालामना दोननायफोरखौ आसनिखौ बन्द खालाम गाज्रि सानखांनाय फैयोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावफ्लांब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बा बिनि दायनिगिरिया सोर जागोन निश्चय जोंनि नोजोराव बा गासै पाब्लिकनि नोजोराव सरकारा जानांगोन मानोना सरकारानो बिथांमोननि आफादखौ सिफायना होदों जेला बिथांमोनखौ गोजौनिफ्राय गाहायाव लानानै फैबाय जेला बिथांमोनखौ हाथियार दोनहोबाय जेला दिनै बिथांमोनखौ नायगोन होननानै बा माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दिनैनि दिनाव बिथांमोनखौ मोनसे जायगायाव जमा खालामनानै फैदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सान्दामारि डिजिग्नेटेड केम्पआव मानगोनां बर' हारिखौ रैखाथि होबोग्रा बा बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोनो गोसो गुदुं जानानै जाय बिथांमोना दिनै NLFB आफाद दानानै फैदोंमोन बै समाव बे बिथांमोनखौ क'क्राझार सान्दामारिनि डिजिग्नेटेड केम्पआव दोनदोंमोन बिथांमोननि केम्पखौ दिनैनिफ्राय बा मैया दाख्लैनिफ्राय थानो मोनला होननानै मानगोनां आसाम पुलिसफ्रा बिथोन होदों अर्थात बिथांमोननि उन्दुफुबाय थानाय समाव बा जाफुबाय थानाय समाव लोंफुबाय थानाय समाव बिथांमोनखौ हाखु दाखु माने इमारजेन्सि बिथांमोनखौ होस्रांहैदों बेफोर माबोरै जाथावना नोंथांमोना निश्चय नुनो थांगासिनो दङ दा बिनि सिगां आं मोनसे रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर जितु आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे नोंथांमोनजों बा आंजों जोङो बेफोरबायदिनो मोजां गाज्रि खोथा बाथ्राफोरखौ शेयार खालामलायबाय थानो हायो आरो आंनि भिडिअ आपल'ड होनाया लगे लगे नोंथांनिसिम सहैनो हायो NLFB नाङैनो आरो दुलाराय बर' नाङैनो मोनसे दुखुनांथाव सान होननानै आं बुंनो सानदों मानोना थांनाय मोनाबिलि समाव जोंनि क'क्राझारनि सान्दामारि NLFB डिजिग्नेटेड केम्पआव थानाय माखासे सेंग्राफोरखौ केम्पखौ खालि खालामनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथोन हैदोंमोन दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननाया जों NLFBनि थाखायल' नङा साफ्रोम बर'फोरनि थाखाय जोंखौ केम्प खालि खालामनो थिननायनि आन्दोआव सोरनि मा खैसार दङ जों बेखौ मोजाङै दासिमबो बुजिनानै मोनथ'वाखै बिथांमोना बुंदों गावसिनि बेफोर केम्प खालि खालामनो थिननाय अर्थात बिथांमोनखौ उपद्रव खालामनाय बे मानि सोमोन्दै जादों बा बबेबा सोरनिबा खैसार सानायाव जादों नामा बेखौ बिथांमोना दा थोंजोङै बुंथ'नो हाया होननानै बुंदों स' निश्चय बेफोरबायदि खोथाया जाबोगासिनो दङ आरो बेफोरबायदि खामानिया जाबोगासिनो दङ सिगाङावबो जेरै रन्जन दैमारि ग्रुप बा गबिन्द ग्रुप बिथांमोनाबो बिदिनो डिजिटेल केम्पफ्राव थादोंमोन क'क्राझार उदालगुरि बेफोरबायदिनो गोबां जायगायाव बा बाक्साफोराव बिथांमोना केम्पआव थादोंमोन ज'यैनो बिथांमोना ज'यैनो थानानै हारिनि थाखाय खामानि मावलांगोन सिक्स फायार लानानैबाबो होननानै दिनै बिथांमोना माने मोनसे जायगायाव जमायै थालायनानै मोजां गाज्रि खोथाफोरखौ शेयार खालामलायनाय लोगोजों सरकारजों सावरायनो थाखाय स्ट्रं जानानै दंमोन नाथाय दिनैनि दिनाव बै समावबो बिथांमोना रन्जन दैमारि ग्रुपनि सिक्स फायारनि मानसिफोरखौ केम्पनिफ्राय उठायजोबनानै माने न' थिनहरनाय जादों बेफोर मानि थाखाय बिथांमोना बुंदों सोरनिबा खैसार सानायाव जादों नामा जों बेखौ थोंजों बुंनो हाया ना बे निश्चय खैसार सानायाव जादों बे जाबाय पलिटिकेलनि खैसार बेफोरनो जादों BJP आरो UPPL सरकारनि पलिटिकेलनि खैसार थांनाय बारावबो बिथांमोना इलेक्सन खाथिबा बेफोरबायदिनो साफ्रोमबो XNDB मानसिफोरखौ केम्पनिफ्राय उठायजोबनानै गाव गावबाव न'आव थिनहरदों मानो बिथांमोना जे जमायै थायोब्ला जयैनो माने मोनसे लामाजों थांगोन होननानै बिथांमोना बेखौ मिथिखागौ बेखायनो बिथांमोना सेरखाय बेरखाय खालामोब्ला माने बाद बाखि थांगोन बे थाखाय थुयै जोंनो बिथांमोननि भटखौ जयैनो मोनजोबगोन होननानै बिथांमोना बेखौ मोजाङै मिथिखागौ बेखायनो नोंथांमोनखौबो NLFBनि मानगोनां सोद्रोमाफोरखौबो बा सनमान गोनां बिथांमोनखौबो दिनै बेफोरबायदिनो गोदाव सोराव खालामदों बा खालामनो नाजादों बेखायनो गिनो नाङा नोंथांमोना बे केम्पआव थानो मोनाखै मा जाखो बबेबा मोनसे गुबुन जायगायाव नोंथांमोना नांगौब्ला पाब्लिकनिफ्राय एफा एनै डनेसन लानानै नोंसोरो आंनि बुंनाय दे बे मोजां जादों ना गाज्रि जादों आं बेखौ बुंनो थाङा पाब्लिकनिफ्राय थाइसे थाइनै जा अनसुंथाइ मोनोबा डनेसन लानानै नोंथांमोना तिरपाल बायनानैबाबो नोंथांमोना केम्पखौ बानायनानै था जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन बे नङा जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन अब्ला जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन बे बाथ्राया निश्चय नंगौ मानो जोङो दानो सा ससेयावनो बा बबेबा हर गेजेर समाव बा बबेबा लामा ससेयाव मानो जोङो आफादखौ सिफायनो बे निश्चय नंगौ बर' हारिया दिनै फैनानै आफादफ्रा जोबलांजोबनो हमबाय अनलि वान नायल' जाल' जोंहा एबसु आफादल'सो दंसै आरो एबसु आफादा गोदोनिफ्रायनो दंखायो बेखायनो आरो एबसु आफादा अरायसम थागोन दिनैनि दिनाव XNDBनि मानगोनां सोद्रोमाफ्राबो मोनसे समाव एबसुआवनो ज' जानानै खामानिखौ मावहैजोबगोन आं बेखौ बे लामाखौ नुदों नाथाय दिनैनि दिनाव जे सोरबा पलिटिकेलनि नारसिननायाव बा सोरबा पुलिस आर्मिनि मिलिटारिफोरनि नारसिननायाव जोंहा आफादखौ सिफायनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना जोङो हाथियार लानाय आफादखौ सिफायखाबाय
हाथियार लानाय आफादखौ सिफायनानै जोङो दिनै हाथियार गैयै आफाद जानानैसो दंफैयो सरकारजोंनो थानानै जोङो मोजां गाज्रि खोथाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो गोजौ फारसे आवगायलांनो होननानैसो जोङो मोनसे जायगायाव ज' जालायनानै जोङो बेफोरबायदि थानो गोनां जादों बा केम्प बानायनानै थानो गोनां जादों बा बिथांमोननि थानो थिननाय केम्पआव जों थानो गोनां जादों बे न'आथ' सरकारनि न' ना सोरबा पाब्लिकनि न' जोंथ' बेखौ मिथिया मोनसे खोथायाव जों पाब्लिकआथ' बेखौ मिथिया नोंथांमोना थानो होदों जेला बेयाव थादों बा NLF आफादनि सोद्रोमाफ्रा बेखौ मिथिया नोंथांमोना बे न'आव था होननानै बुंदों जेला थानो थाखाय बिथांमोनखौ खाबु होदों जेला बिथांमोना थादोंमोन बे न'आव दिनैनि दिनाव हथात खरै बा हरखाबै बिथांमोनखौ बेफोरबायदि गोदाव सोराव खालामनाया बेयो जोबोर इनाय जादों मानोना बिथांमोना किसुमाना हा हु गैजा रोङा किसुमाना हा हु दंबाबो न' बां गैजा रोङा थाखा फैसा गैजा रोङा बिथांमोना न'आव थांनानै मा मावना जाहैगोन हा मा मावना जाहैगोन बिथांमोना मा सानदों नामा नोंथांमोना सरकारा बिथांमोननो केम्पआव जि एसे एनै गरसे गरनै 100 जन सुबुंनो दालि सेरबा आलु सेरबा हरनायखौनो गोबां हरसोनांबाय गोबां रां खहा जाबाय होननानै नोंथाङा सानदों नामा बेफोरनि अनगा नोंथांमोननि बै नानांथा जानला मेला आसनि खुलिनानै आसनिखौबो हरा माया खालामना दोननायफोरखौ आसनिखौ बन्द' खालाम नोंथांमोना खय एकजननो आसनि होदों खय एकजननो होआखै जों बेखौ नुगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि बांद्राय जानला मेला गोदाव सोराव आसनि खुलिलाबाय थानायखौ बाद दोन आरो बेफोरबायदि हारिनि थाखाय नांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ हो आरो बिथांमोनखौ अरायसम नायनांगोन नोंथांमोना सरकारा दा जोङो दुखु मोननाय फोरमायदों जोंखौ बेफोरबायदि जोंनि थाबाय थानाय डेरायावहाय थांनानै जोंखौ बेफोरबायदि होखांहैनाय दा सेंग्राफोरा गोदाव सोराव जानानै दङ थांनाय हरनिफ्रायनो सेंग्राफोरा बहा थानो बहा मानो जानानै दङ दा आङो बेखौसो बुंनो सानदों दिनै जायफोरा जोंनि सेंग्राफ्रा मैया केम्पनिफ्राय ओंखारलांनानै बायदि बायदि जायगाफ्राव दङ बै सेंग्राफ्रा दिनै गाबोननि गेजेराव जुदि माबा मोनसे जाथायफोर मावोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बे बाथ्राया थारैनो सैथो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जे बे हरनि समाव थांनानै हथात खरै जे बिथांमोनखौ माने बे जायगाखौ खालि खालामनानै थांनांसिगौ होननानै हरनि समाव गोदाव सोराव खालामबाय सेरखाय बेरखाय खालामबाय दिनैनि दिनाव बिथांमोना निरुपाय जानानै दङ न'खराव जेबो गैया जानानै दङ दिनै न'आव थांनानै बा साब्रै साबाजों बिथांमोना लोगो नांनानै माबा मोनसे जिथु गाज्रि सानखांनाय फैयोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावफ्लांब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बा बिनि दायनिगिरिया सोर जागोन निस्सय जोंनि नोजोराव बा गासै पाब्लिकनि नोजोराव सरकारा जानांगोन मानोना सरकारानो बिथांमोननि आफादखौ सिफायना होदों जेला बिथांमोनखौ गोजौनिफ्राय गाहायाव लानानै फैबाय जेला बिथांमोनखौ हाथियार दोनहोबाय जेला दिनै बिथांमोनखौ नायगोन होननानै बा माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दिनैनि दिनाव बिथांमोनखौ मोनसे जायगायाव जमा खालामनानै फैदों नाथाय दिनैसिमबो होआखै 3 बोसोर जानानै थांबाय बा 2 बोसोर जानानै थांबाय सोर मोनदों NLF सुबुंफोरा सोर मोनदों जायफोर सरकारजों थोंजोङै सिथाबनानै दङ बै बिथांमोना मोनदों जायफोर सिथाबाखै बिसोर मोनाखै मा बिथांमोना 2 लाख थाखानि थाखायसो हारिखौ लानानै सोमावसारदोंमोन नामा हा बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बड'लेण्डखौ लानानैसो नाथाय बे 2 लाखखौ लानानै मालाबाबो सोमावसाराखैमोन दा बिथांमोनहा जिथु बे निस्सय बिथांमोननि गोसोआव बा थौले मेलेमजों माबा मोनसे सानस्लिंनानै माबा मोनसे क्राइम मावोबा बिनि दायरेखौ नोंथांमोनहा मा जोंहा NLF आफादनि मानगोनां बाथा सारखौ नङाब्ला NDP आफादनि रन्जन दैमारि सारखौ केस साबसिनबावनोसै नामा हा नोंथांमोना जेलाव थानानैबो बेफोरबायदि खामानि मावहोगासिनो दङ होननानै बिथांमोनखौ मा थैजासिम जुगे जुगेनि थाखाय जेल होनानै दोनथारबाय थानो सानथारखो नामा भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारालाय नोंथांमोना निस्सय बुजिनानैबो बुजिबायदिसो खामानि मावगासिनो दङ जों बेखौसो नुहुरगासिनो दङ दिनै जों सिदा सिदि बुंहरो जोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो बुङो दिनैनि दिनाव जिथु माबा मोनसे दाय मावोब्ला बिनि दायनिगिरिया निस्सय सरकारा जानांगोन सरकारा प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोनहा बिनि दायखौ लानो हानांगोन बिनि उनाव बिनि दायखौ जुदि लानो हायोब्ला नोंथांमोनहा बिथांमोननि आफादखौ सिफायनानै सेरखाय बेरखाय खालामना होनो हागोन आरो बिथांमोननि अनसुंथाइफोरखौ होनो हायोब्ला बिथांमोननि डिमान्डखौ होनो हायोब्ला बेयाव बुंनांगौ आरो जेबो खोथा गैया बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो बे थांनाय जि जालांनाय जाथाय मैयानि दिनाव बेवहाय पुलिसनि जेबो माबा गैया गोरोन्थि गैया बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माने राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे षड़यन्त्र दं होननानै जों बेखौ रोखायै बुंनो हायो मानगोनां जोंहा दा बिबुंथि होबाय थानाय NLF सासे मेलेमजिबि सुबुं बा मेलेम गोनां सुबुं बे बिथांनि पइन्टखौबो आं फैयै फैनानै उनाव एसे रं नुदों बे रंखौ आं फोरमायहरनि नोंथांनि थाखाय रं जादोंना जायाखै नाथाय आं एसे रं नुहुरदों नोंथाङा दहाय जे बुंदोंमोन फार्स्टआव जोंनि आफादखौ सिफायना होनाय बा सेरखाय बेरखाय खालामनाय बेयाव माने पलिटिकेलनि सोरनिबा माबा मोनसे खैसा सानाय दं नामा जों बेखौ दा जेबो बुंनो हाथ'वा नांगौ नाथाय फैयै फैनानै नोंथाङा मा बुंखो बेयाव निस्सय पलिटिकेलनि षड़यन्त्र दङ होननानै नोंथाङा बुंफैदों फैनानै दा नोंथाङा सानखांफिननो हादों नङासै होनबा बे बाथ्राया सैथो नोंथाङा बेखौ साननो नाङा बा बुंनो नाङा जे पलिटिकेलनि बेयाव षड़यन्त्र गैया बा पलिटिकेलनि खैसा सानाय गैया होननानै बे निस्सय पलिटिकेलनि खैसानि थाखायसो नोंथांमोननि आफादखौ सेरखाय बेरखाय खालामना होदों आरो नोंथांमोननि
केडार्स लिडार्स सिनियर जुनियरफोरखौ बेफोरबायदि बोखावजोबदों मानोना बिथांमोना ज' दोनोब्ला नोंथांमोननिफ्राय भटखौ मोननाय नङा बबेबा मोनसे वान साइड जानानै गथा जाना थांगोन नोंथांमोना बेखौ बिथांमोना रोखायै मिथिखागौ बेखायनो नोंथांमोनखौ सेरखाय बेरखाय खालामनायनि गेजेरजों गाव गावबागाव न'आव थाहोनानै बिथांमोननो भटनि टारगेटखौ लागासिनो दङ गावसोर मोननायनिखौ सोरखारनिफ्राय बेखौनो खावलायनाय जोङो सिगां जेरैबायदि केम्प बहायनानै दङमोन जोंखौ बेफोरबायदि थानो हानाय मोनसे सुबिदाखौ खालामना होफिननांगौ आरो जोंनि जि सावरायलायनाय प्रसेस बेखौ माने सिगां फारसे लांनांगौ जोंहा NLFB हिसाबै इसेबां गिदिर थांखिबो गैखाया दा बेखाय जोंनि बे फिसा मोनसे थांखिखौ सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों समाधान खालामनो हायो आरो फैनानै जोबथारनायाव मा खोथा बुंफैलायखो नोंथाङालाय बा बे सारा बे NLFBनि मानगोनां मेलेमजिबि सुबुङा बा बे सारा मा बाथ्रा बुंफैनाय जाखो बेयो NLFBया एसेबां गिदिर थांखि गैखाया मानो गैया अब्ला बिना थांखियावसो नोंथांमोना दिनै NLFB आफादखौ दाहैदोंमोन नामा मा खारनाव नोंथांमोना NLFB आफादखौ दाखो आरो दिनैनि दिनाव नोंथाङा मानि खारनाव NLFB आफादा एसेबां गिदिर थांखि गैखाया होननानै बुंफैनो गोनां जागोन थांखिया दंमोन निस्सय नोंथांनि बुंनाया एसे रं जादों जानांगौ बा नोंथाङा सानस्लिदों जानो हागौ नोंथांमोननि थांखिया जाहैदों बड'लेण्डखौ लानानै बा बड'लेण्ड सोमावसारफिननायनि थाखाय आरो बेजों लोगोसे एगेनै रन्जन दैमारि सारखौ बा एक्स NLFBनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेलाव नैथि खेब लांफिननायनि खारनाव नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनांगौ होननानैसो नोंथांमोना NLFB आफादखौ फिन दाहैफिननाय जादोंमोन दा जोङो NLFB आफादखौबो सिफायफिननो गोनां जादों बा सरकारजों थाफैफिननो गोनां जादों बेनि खारनाव नोंथांमोना बेखौ गिनानै थांखि गैया होननानै बुंब्ला जानाय नङा बायदि आं बेखौ नुहुरदों सार नोंथांमोना दुखु मोननो नाङा जोंनि बुंनांगौखौ जों बुंदों नोंथांमोननि बुंनांगौखौ नोंथांमोना बुंबाय था थांखिया निस्सय दङमोन होननानैसो आं सानहरदों नोंथांमोना मानो होननानै बुङोब्ला थांखि गैयामोनब्ला दिनै NLFB आफादखौ दानाय नङामोन थांखि गैयामोनब्ला नोंथांमोना दिनै हाथियार लानानै सोमावसारनांगौ गोनांथि गैयामोन थांखि गैयामोनब्ला नोंथांमोना बै समाव NDB जानानै बा हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय नोंथांमोना सोमावसारनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन दिनै थांखि थानायखायनो नोंथांमोना दिनै NDB आफादखौ सालेन्डार सिक्सफायार खालामखांनायनि उनाव रन्जन दैमारिखौ फिन खेब जेलाव सोफिननायनि खारनावसो नोंथांमोना NLFB आफादखौ दाहैफिननो गोनां जादों बेखायनो नोंथांमोना थांखि गैया होननो नाङा थांखिया दङ निस्सय जोंनि थांखिया जेब्लायबो जोबाखै जोंहा मोननांगौ मोनथायखौ मोनागौ मानि जोंनि थांखिया जोबनानै थाङा रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बर'आ बड'लेण्डनि महरखौ थाबैनो नुनो मोननांगौ अब्लासिम जोंनि थांखिया जोबनानै थाङा आरो नोंथांमोननि NLFB आफादखौ आङो बायनानै थाङा होननानै आसा खालामदों आरो गासै एक्स NLFB आफादफ्रा मानो होनोब्ला बे आफादखौ सिफायनाङा होननानैसो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आखाइ खबजबाय रिकुवेस्ट खालामहरो सारमोन नोंथांमोना नोंथांमोननि थांखिखौ जाफुङागौमानि माब्लाबाबो नोंथांमोननि आफादखौ सिफायनो नाङा सारमोन दा बेनि बेलायाव आं बेखौसो बुंदों बे निस्सय बारे बारे बुंदों आङो पलिटिकेलनि खैसार गैयाब्ला दिनै नोंथांमोननि आफादखौ बेफोरबायदि गोदाव सोराव खालामनांगौमोन सेरखाय बेरखाय खालामनांगौमोन बै समाव आङो बारे बारे बुंदों थांनाय इलेक्सननि सिगां बिथांमोना एक्स NLFBनि रन्जन दैमारिनि ग्रुप गबिन्दनि ग्रुप बिदिनो एसनि ग्रुप बिथांमोनखौबो डिजिनेटेड केम्पआव थानाय समाव केम्पनिफ्राय उथायजोबनानै सेरखाय बेरखाय खालामहरदों न'आव खामानि मावनानै जाहैदो न'आव थाहैदो नोंथांमोननो जोङो 5 लाख करि अनसुंथाइ हरनोसै होननानै बिथांमोननो बाद बाखिनो चेक रानना होबाय बाद बाखिखौ गैया जाहैबाय जायफ्रा चेक मोनदों जायफ्रा अनसुंथाइखौ मोनदों बुंनो थाङा आङो मोननांगौमोन गासिबो नाथाय लिडार्स केडार्स जिथुनाखि बिखानि थैखौ बा गावनि जिउखौ बावसोमनानै सोमावसारबोदोंमोन बैफोरबायदि बिथांमोना दिनैसिमबो मोनबावाखै आरो नाम लिस्टानो फैबावाखै भेरिफाइयानो जाबावाखै मानि खारनाव बिथांमोना मानसि नायै भेरिफाइ खालामदों मानसि नायै लिस्टखौ होदों मानोना जाय मानसिया एसां मानि सैतान दङ जाय मानसिया मेलेम गोनां सुबुं बे मानसिखौ भेरिफाइ खालामना होआखै बिथांनो अनसुंथाइ होआखै मानो होनोब्ला बिथांनो भेरिफाइ खालामना होयोब्ला बबेबा मोनसे माबायाव थानानैबाबो मोजां खामानिखौ मावबाय थागोन बा मोजां जागोन जायहा मेलेम गैया आदुवा जाम्बा बैफोरबायदि मानसिफोरनोसो बिथांमोना नाम लिस्टफोरखौ खालामना होदों भेरिफाइ खालामना होदों आरो अनसुंथाइखौ होदों मानोना बिथांमोना बेखिनि अनसुंथाइजोंनो गोजोनै थायो नालाय जेनेबा गोजोन मोनो जों जाम्बा जाम्बियाथ' जि एसे मोनो सरकारनि फान्डनिफ्राय अनसुंथाइ बेखौ लानानै जोंहा जोबोद गोजोननाय दं नाथाय बे नङा जोंनि थांखिया जोंनि जिउआव गोजोननाय नङा माब्लाबाबो बड'लेण्ड आरो जोंनि एक्स NLFBफोरनि सिमांखौ फुरा खालामना होआगौमानि थ' आं बेखौसो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय लोगोफोर नाथाय बिनि सिगां आङो NLFBनि मानगोनां मेलेमजिबि सुबुं सारमोनखौ आङो फंनैसो खोथा बिदान्थे बाथ्रा बुंबोनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं नोंथांमोनखौ खर' गंग्लायै गुरै आखाइ खबजोबनानै निमाहा बिनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ आं दिनै एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि